लोगोफोर माउरिया हाजोआव बेरायफैदों नै हाजो सेर सेरनो पिकनिक जानो फैदोंमोन। भुटानाव थांनो ओंखारदों। केसार मिल बानायदोंनो साहा बेखौ नायनो थांगासिनो। भुटान बै नुहुरनाय भुटान बस्तियाव केसार मिल बानायनायाव थांगासिनो दं। अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफ्रा। हाजो सेर सेर हाजो हाब्रां बै साइड बोहैदों। बारा गोजान गैला लोगोफोर मोनथामसो थाबायै थाबायै मेंग्लिलायबाय माथो। मोनथारसिगोन बायदि नुहुरबाय हनै बारा गोजान गैथारला। मोनफैबाय नै बेनो नै लोगोफोर भुटाननि केसारा माउरिया हाजोनि खर'आव। बेनिफ्राय ओरै गलांनाय दैजोंनो माइ गायो जोंनि बर'फ्रा। सुइस गेट होनानै थेनानै लाङो। बिसिबां गिलु बालु लेथ्रा दैया थाङो बेजों। बेफोरनो लासैनो बेमार सोमजिगोन उनाव। ओरै थांजानाय नङा दां। मा ओरै गोजौजों थांजागोन। सिरियासलि बर'फ्रा बदबार जासिगोन एबार बदबार जासिगोन। दासो बानायहांदों बिराद गिदिर बानायनो नागिरदों बानायगासिनो दासो जिसिबि बुरलागासिनो हनै। बैयाव मोनसे दालां दं बे दालांखौ नायनो थांनो नागिरदोंमोन जों। हाबोना हाबोआ गंगारफ्रा बिरादथारलै। गावसोरबा जोंनि इन्डियाआव हाबफैयो जों हाबनो मोना। हाबहोआनो हाबनो होननानै फैदोंमोन जों। भुटाननि केसार माउरिया खर'। ओइ थांहोआनो दालाङाव हा ए केसार मिल गिदिर केसार मिल बानायबाय नैबेयाव माउरिया हाजो माउरिया सुइस गेटनि साहा बिदि केसार मिल बानायबाय नै। जों बाजारनि पिकनिक जानो फैनायाव फैदोंमोन बेरायनो। हाबहोआनो साहा दालाङाव गाखोनो नंदोंमोन दालाङाव गाखोनो मोनला दाना। फाइनालि जों नायखांबाय बेरायै मेंबायबो बेनिखायनो थांफिननोसै फैफिनबाय। बोरमा बेदरजों जानोसै आरो मा दाना। बोरमा बेदर सारायथाम।